হিমন্ত দামরে আমার ন্যায় লাগে আমাকে পুরি করো implementation no rest no implementation no rest হিমন্ত দামরে আপনা পুরি পুরি কেটে পালন করিব गुबैयै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जोङो बिश्वनाथ जिल्लाया नैबे गहपुर डिस्ट्रिक्ट नङा होमबा बे मावख'नि लांगोनायाव जोङो 2 घन्टा सुबुं सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लादों। गुबै जाहोना जाबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफाफ्रा दिनैसिमबो आबुङै मावफुंजायाखै। जाहोनाव जोंनि गोबां सिमांफ्रा दिनैबो माने दिन्दां जानानै दङ। दा गोबां गामिफ्रा नङा होमबा दाबो हाबनो गोनां दङ आरो गोबां माखासे गामिफ्रा दिनै BKWSआवबो थांनानै बिथांमोनहाबो नङा होमबा मोजाङै समस्थिफोरखौ दाफुंनानै इलेक्सन पार्टिया नङा होमबा बे काउन्सिलखौ मोजां दाफुंनाय खोथा दङ। जोङो दिनै बै समावहाय जोंखौ चिफ मिनिस्टारा आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा जाय समाव बिथाङा आसामनि बै समाव बिथाङा फाइनान्स मिनिस्टार जाना दङमोन बै समाव बिथाङा गहपुराव फैनानै गोबां बाथ्रा बुंलांदोंमोन जे जेरैखिजाया बिटिआरनि सिमनाखौ लखिमपुरनि सिमलगुरिसिम खालामगोन होननानै जोंनि सिगाङाव बिथाङा गले गले खोथा होलांदोंमोन। नाथाय दिनै बे खामानिया दासिमबो मावफुंजायाखै। बेखायनो जोङो खुद्रिदों दिनै बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जे बिटिआर गोरोबथाखौनो लानानै नर्थ इस्टनि गोबांथार माखासे हाथियार हमग्रा आफादफोरखौ नङा होमबा बिथांमोना मेन स्ट्रिमाव लाबोनो हाबाय होनना बिथांमोना दुगायो। होमब्ला बे गोजोन गोरोबथाखौ जुदि बिथांमोना दहाय होनानै गुबुन गुबुन आफादफोरखौ जुदि बेबायदि खालामनो हादोंब्ला अब्ला बे गोरोबथाखौ बिथांमोना दिनैसिम मानो 100% मावनो हायाखै नङा होमबा? बे बाथ्राया जोंनि थाखाय दिनै गिदिर मोनसे सोंलु जाना दङ। आरो दिनै 6 बोसोर जानानैबो जुदि दासिम मावफुंनो हायाब्ला माब्ला मावफुंगोन नङा होमब्ला? दिनै माखासे सोमावसारग्रा मानसिफ्रा दिनै अनसुंथाइ मोननो थाखाय सोरबा सोरबा बेमार आजार बायदिसिना नङा थैनानै थांबाय। माखासे मानसिफ्रा दासिमबो जोबथेसालियाव दङ आरो जोंनि बे दफाजों थाफानाय माखासे माने बे गोरोबथाजों फैनाय माखासे दफाफोरा दिनै मावफुंजायाखै। जेरै नङा होमबा जेरै भारत संबिधाननि 280 जे आर्टिकेल बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै 120 एमेन्डमेन्ट खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट जोंहा मा फैनांगौ फाइनान्स फान्डिं जानांगौ नङा होमबा? थाखानाय 40 समस्थिया बांनानै 60 जानांगौ। गोदान इलेक्सन पार्टि नांगौ नङा होमबा? बे खामानिया दिनैसिमबो जायाखै। जों मिथिनो मोनदों जे थांनाय 2022 मायथाइनि मार्च दानावनो जि बाउन्डारि कमिसननि जि कमिसन दंमोन नङा होमबा? बाउन्डारि कमिसन दानाय दंमोन। बै कमिसननि खिन्थु भेलिडिटिया जोबनानै थांबाय। होमब्ला बिथांमोना दासिम मा खालामनो थांनांगौ जे मावाखै। बेखायनो बे कमिसनखौ गोदानै दाफिननांगौ आरो दानानै थाबैनो गामिफोरखौ सोसननांगौ। सोसनजानो हानाय गामिफोरखौ सोसननांगौ आरो सोसनजानो हाथारि माखासे गामिफोर दङ बेखौ बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनानै दंबा बिथांमोनखौबो थाबैनो इलेक्सन पार्टि होनांगौ। आरो मोनसे दाबिया जाबाय मा दिनैनि मेन दाबि मोनसे मा जाहैबाय जे भारत सरकारा आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय माबा लांखावनो खरर थाखा सेंसन खालामना हरदों। नाथाय बे फैसाखौ दिनैसिमबो आसाम सरकारा आसामाव थानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बे फैसाखौ दासिमबो रिलिज खालामनो हायाखै। दिनै जों दाबि खालामदों बे धरना गेजेरजों जे ट्राइबेलफोरनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेटआव होनाय जि स्कलारशिप नङा होमबा बे स्कलारशिपखौ थाबैनो बिथांमोना रिलिज खालामना होनांगौ। आरो जुदि खालामाबा जों फैबाय थानाय समाव नङा होमबा जोङो आरोबाव गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जोङो धरनानि हाबाफारि लानो गोनां जों बाध्यता जागोन। बे बेलायाव बिटिसि सरकारा माबायदि खामानि मावदों? बे बेलायाव बिटिसि सरकारा माबायदि खामानि मावदों जोङो बेखौ बांद्राय जोङो सिङाव हाबनाय जिहेथु जोङो नुवाखै। जोङो फोथायदों बिथांमोनहाबो जिहेथु बेफोर इस्युफोरखौ लानानै एसेम्ब्लियाव नङा बाथ्रा बुंनायखौ जोंबो नुवाखै नङा नुदों। बे हिसाबै जोंबो मोजां मोनदों बिथांमोनाबो फंसेबा बाथ्राखौ नङा होमबा बुंदों। नाथाय जोङो गहपुरबासि हिसाबै जों बिथांमोनखौ खावलायहरगोन जाहाथे बिथांमोना सरकाराव दं जेब्ला नङा होमबा बिथांमोना बे इस्युखौ स्टेट गभर्नमेन्टसिम सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम बिथांमोनाबो लांनानै जाहाथे खामानिखौ मावफुङो। मानोना मानव गेदेर प्रमद बर'नि जि आद्रा थानाय खामानि बे आद्रा थानाय खामानिखौ जुदि मानव गेदेर हाग्रामा महिलारा दिनै सम मावफुंना होनो हायोब्ला बिथांनि मुङाबो गहपुरनि जारिमिनाव आरो बर' हारिनि जारिमिनखौ सनानि हांखोजों बिथांनि मुङाबो जुगै जुगै लिरनानै थाजागोन। बेखायनो जों खावलायगोन मानव गेदेर हाग्रामा महिलाया बिथांखौबो नङा होमबा बिथाङाबो जाहाथे गहपुरनि बा जोंनि सनितपुर बिस्तानि नङा सुबुंफोरनि मोखांखौ नायनानै बिथाङाबो जाहाथे जोंनि बे हाबखानाय गामिफोरखौ बा हाबनो थावनाय गामिफोरखौ थाबैनो सोजोबनानै 40टा समस्थिनिफ्राय 60टा समस्ति खालामना नङा होमबा जोङो बिटिआरखौ गोबां माने जोङो सानजा फारसे जोङो सिमलगुरिसिम फोलावनायाव बिथाङाबो जेन खामानि मावो जों बिथांखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। सिमानि अनगायैबो जोंहा गोबां जोंनि बर' हारियाव गोबांहाय प्रब्लेम दङ जेरै स्कुल प्रफेसार खालामनाय बैफ्रावबो माखासे गोबां जेंनाया जोंनियावहाय नुजाथिबाय थादों बेखौ मा बुंगोन सार? फरायसालिनि जेंनायावहाय माखासे सरकारजों सुस्रांजायो नाथाय माखासे सरकारजों सुस्रांजायैबो दङ। जेरै हमना ला सरकारा बुंदों जे मोनसे गुदि फरायसालियाव 30 फरायसा थाथारनांगौ नङा होमबा 30 फरायसा जुदि थानो हायाब्ला बिथांमोना बे फरायसाखौ गुबुनजों मार्च खालामहैगोन। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बर'फ्रानो जुदि गावनि गामियाव थानाय खाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालियाव जुदि गथ'फोरखौ फोरोङाब्ला बेयावथ' सोरबा नङा होमबा गुबुन जाथियाथ' फरायफैया बेयावथ' गुबुन देशनिफ्राय फैनाय बेयाव फरायफैनाय नङा। अब्ला जों सरकारखौ जेसेबांखि नारसोमा मानो
जोंनि मानसिया जुदि बे जोंनि गामियाव थानाय फरायसालि नङा खाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि फरायाब्ला बिथांमोनखौ बै फरायसालिखौ फोथांनो थाखाय जों हाजार बुंब्ला बिदि खामानि बे जानाय नङा मानोना फरायसालि गैयाबा गभर्नमेन्ट सरकारा बोरै नङा होमबा माखौ लानानै सरकारि खालामगोन दिनै सरकारि खालामनायनि उनावहाय जुदि गथ'आनो गैयाब्ला 10 जन थानाय गथ'खौ बिथांमोना नङा होमबा माब्रै बिदि माने माबा खालामो सरकारि खालामो नङा बेबायदि माखासे जेंनायाव गोलैदों बिनि थाखाय खिन्थु जों सरकारा जेसेबां दायनिगिरि नङा होमबा सेम खिन्थु जों बर' मानसिफ्रा बिनि थाखाय दायनिगिरि मानो होनबा जों मानसिफ्रा जोङो बर' जाथिफ्रा ओरैबायदि मोननै समाव जों बिराद होसिख्रावो बिराद थैथां जोङो जिउबो होयो मोनखाङोबा जों बे बुस्थुखौ मा खालामो बेसेन गैयैबायदि गारना दोनो मोनसे समाव नङा होमबा बर' बिजोंनि थाखाय बिराद नङा होमबा जुद्ध नांबाय नङा होमबा मानसिफ्रा थैबाय जिउ होबाय नाजा नङा होमबा सरकारि जाबाय स्कुलफ्रा मानसिफ्रा फोरोंगिरिबा साख्रि मोनबाय दिनै बै स्कुलनि फोरोंगिरिफ्रानो गथ'फोरखौ बर' मिडियामाव फोरोङाब्ला सोर फोरोंगोन नङा होमब्ला ओंखायनो दायनिगिरिखौ जों सरकाराव जेसेबां बुंगोन जों बर'आबो खिन्थु बे बेलायावहाय मावनो गोनां दं होननानै आं सानो आरो मा बेखिनियानो एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ बिनि सायाव फंनैसो बुंथाय एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगेन्द्र रन्जन दैमारि बिथाङा एकर्ड बायदियै नङा होमबा बिथाङा दाहालागै उदां अख्राङाव फैनांगौमोन फैनो हायाखै बेखौ लानानै जोंबो जोबोद दुखु मोननाय दङ मानोना बिसिबा 34 बोसोर बिथाङा न' बां गारनानै हाग्रायाव थानानै नङा होमबा जुजियै जोबथा मोमेन्टआव बिथाङा बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव बिथाङा माने सागान होबाय नङा होमबा आंबो गनायबाय सागान होबाय होमब्ला बिथाङाबो जुदि गनायबायब्ला बिथांनि दाय दोफोनफोर दङब्ला बे दाय दोफोनखौबो भारत सरकारा आसाम सरकारा नङा होमबा खेमा होनानै बिथांखौबो उदां अख्राङाव नों आं बायदि नङा होमबा जोंखौ सासे उदां माने बर' फिसा बायदि बिथांखौबो जोंनि गेजेराव दोनफैनांगोन बे जायाखै जों दिनैनि बे धरना माने कार्जकुसिनि जों आसाम सरकार भारत सरकारजों खावलायहरदो जे बिथांखौबो बिथांमोना रन्जन दैमारिल' नङा बिथांजों लोगोसे नङा जेसेबांखिनि माखासे एनडिएफबिनि जोहोलावफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौबो थाबैनो जेलनिफ्राय उदां अख्राङाव गबोनायनि थाखाय राहा खालामना होनांगौ কমিটির নির্দেশত আমার বিশ্বনাথ জিলা কমিটিয়ে এই যে ধর্ণা কার্যসূচী আয়োজন বিপন্থী ধর্ণা কার্যসূচী আয়োজন করেছে মূল দাবিবোৰ হ'ল বিচাৰ চুক্তি ৰূপায়ণ হ'ব লাগে আৰু আমাৰ বিচাৰ চুক্তিৰ যিখিনি দফাবোৰ আছে গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে সীমা নিৰ্ধাৰিত কৰিব লাগে 60টা সমষ্টি বনাই পেলাই তাৰ ইলেকশ্যন পাতিব লাগে আৰু তাৰ লগতে অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছে BKWC ইলেকশ্যন পাতিব লাগে আৰু তাৰ লগতে আমাৰ বড়ো সমস্যা যি বড়ো মাধ্যমৰ স্কুলবিলাক প্ৰভিঞ্চিয়েল স্কুল কৰিব লাগে এইবিলাক দাবীটো লৈ পেলাই আমি এই দাবী ধৰ্ণাখন কাৰ্যসূচী ধৰ্ণাখন লোৱা হৈছে আৰু 27 জানুৱাৰী 2020 যি বড়ো শান্তি চুক্তি হৈছে তাৰ দফাবোৰ মানে সোনকালে স্পীডলি ইমপ্লিমেণ্টেশ্যন হ'ব লাগে এই ধৰ্ণাটো এই কাৰ্যসূচী লৈ পেলাই এই ধৰ্ণাটো আমি আয়োজন কৰিছে আমি ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী হোম মিনিষ্টাৰ অমিত শ্বাহ আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু অসমৰ গভৰ্ণৰ তালৈ আমি 4খন মানে চিঠি আমাৰ মেম'ৰেণ্ডাম দিয়া হৈছে আমি এইটোৱে আশা কৰোঁ যে ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে যি প্ৰতিশ্ৰুতি দি পেলাই চুক্তিটো কৰিছিলে এই প্ৰতিশ্ৰুতি ৰক্ষা কৰিব লাগে আৰু যদি প্ৰতিশ্ৰুতি ৰক্ষা নকৰে আমি যিমানখিনি বড়ো অঞ্চলৰ উদ্যোগিক অঞ্চলত বসবাস কৰা আছে এইবিলাকে আমি পৰৱৰ্তী সময়ত তাৰ বিকল্প আমি ধৰ্ণা বা বিভিন্ন কাৰ্যসূচী গণতান্ত্ৰিকভাৱে কাৰ্যসূচী ল'বলৈ বাধ্য হ'ম আৰু বড়ো কছাৰী যি BKWC তাৰ যিমানখিনি গাঁও অন্তৰ্ভুক্ত হৈ আছে তাৰ ডিলিমিটেশ্যন গাঁও ডিলিমিটেশ্যন কৰি পেলাই ইলেকশ্যন পাতিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰিছে আৰু বড়ো মাধ্যমৰ স্কুলবিলাক সোনকালে প্ৰভিঞ্চিয়েল কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ जों दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे नैबे गहपुरनि साब डिभिजननि जा अफिस खाथियाव दा बेवहाय जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फ्राय 2000निबो बांसिन सुबुं लानानै जों दिनै खुद्रिसारनाय 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जों लादों थांखिया जाहैबाय थांनाय 2020 मायथाइयाव जा सुक्ति जादोंमोन बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ सरकारा जाहाथे थाबैनो मावफुंना होयो दा बेनि थाखाय जों दिनै खुद्रिसारनायखौ हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे खुद्रिसारनायजों लोगोसे जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बेखौनो फोरमायनो सानो जे नोंथांमोना सुक्तियाव जा लिरनाय दं बेखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो मावफुङाबा जोंनि बे खुद्रिसारनाया कन्टिनिउ जागोन नाथाय खोनानो मोन्दों जोंनि आरो बिश्वनाथ जि BTCनि जे बाहेरायाव दङ BKWCनि खोथा रायलायबाय थादों बेनि सायाव मा बुंनो
दा बेवहाय मोनसेल' बाथ्रा बुंनो सानगोन आसाम सरकारा बुंदों 90% जाफुंबाय होननानै खिन्थु आसाम सरकारनाव आं दिनै बेखौसो सोंनो सानगोन जे दिनै मिसिं अट'नमास काउन्सिल आरो सनवाल कसारि अट'नमास काउन्सिल बिथांमोननि इलेक्सना दिनैसिम बोसोरथाम जालांबाय बेखौनो बिथांमोना खुंफुंना होनो हायाखै आरो जोंनि जा BKWSनि जा समस्या बेवहाय खेबसे बिथांमोना गामिफोरनि मुंखौ फोसावबाय आरो गोबां खामानि मावबावनांगौ दं समस्ति दानांगौ दं आरो समस्तियाव गामि सोसननायनि गोबां खामानिफोर दं बेफोर खामानिया जायाबासिनो माबोरै 90% जाखो होनखो आरो माबोरै थाबैनो इलेक्सन खुंनो हागोन होनना बुंखो जोंहा बेवहाय एसे गोनो गोथो दं गोजोन गोरोबथाया दिनैसिम 6 बोसोर बारलांबाय सार दिनैसिम माखासे जोंनि सुक्ति जि सागानगिरि बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दं बेफोरखौ लानानै मा बुंनो जोबथेसालिनि जा बे आयेन प्रक्रियाजों सोलिबाय थादों बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरा जोंनो फोरमायदों मोनसे आयेननि प्रक्रियाजों थांनाय बेखौ बे समाव खोब गोजौ लेभेलसिम बुंनाया थिग जागोन बायसा मोनाखै